हेल' लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो नै आंना एकदम टाइम जाबाथाय बेफोरनोसै आरोना गथ'फोरजों बेनो जाहैबाय आंनि डिउटि नै ओरै दङ सासे ओमफ्राय ओरै दङ आंनि प्रिन्सेस बेनोसै आरोना लोगोफोर माने बाबाबो गला बेनो आंनि डिउटि बेनो आंनि जब बेनो आंनि फिउचार होननाय जाबाय आरोना लोगोफोर उफाय गैला जाम्बिथ' जाखाबाय नालाय साख्रि गैला बेखारथ' जाखाबाय नालाय उफाय गैला आरोना लोगोफोर अब्लाबो बेखौनो आङो माने आंनि जब होनना सानना लानोसै नङा होमब्ला लोगोफोर जबफोरा जेरै टाइमलि डिउटि होनांगौ थिग आंनाबो बेनो जाबाय आरोना टाइमलि डिउटि होनाय मर्निं इभिनिं नङा होमब्ला दा आंबो बेखौनो आंनि जब होनना सानना लाबाय आरोना उफाय गैला बेनो आंनि माने पारमानेन्ट जब बायो समाव माथो उफाय गैया बिमाफ्रा माने गाइड खालामाबानो गथ'फोरनि फरायनाया गोदाव सोराव जायो आरोना लोगोफोर दे फराय होननानै बुंब्लाथाय लागोन खिन्थु मोजाङै जाया आरोना थाफाबाय थानांगौ ओमफ्राय नै आंना स्किनाव मा जाखोथाय माने मानलुवाखैबो माइसुं बायदि जादोंमोन एसे ओहो गिदिर गिदिर जादोंमोन आरो सिथरा ओमफ्राय आङो बेखौ खायदोंमोन खायनायाव आंना देरसिन जाबाय आरोना लोगोफोर खिन्थु आं जेबो फोनाखै जाफेरामोन आरोना आंनाव माननाय एरायनायथ' दुरखा आरोना आंनि बिगुराव आरोना थ' दिनै बे आंनि मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय बुंदो बयबो बाय बाय